To लोगोफोर भिडिअ बानायनाया एसे गोबावानो जाबायमोन गोबाव माने 6 मान्थसआनो जाबायमोन आरोना आङो बे टिभि टेक्निकेल इउटुब चेनेलाव भिडिअ कन्टिनिउ होबाय थानाय जायाखै माखासे ब्लग भिडिअबो लाबोनाय जायो नालाय आरो न'खरनि खामानि मावनो गोनां जायो माखासे खामानि थानायफोरखौ दा बेनिखायनो आङो टिभि टेक्निकेल इउटुब चेनेलाव कन्टिनिउ भिडिअ बानायनाय जायाखै थ' लोगोफोर नोंथांमोनाथ' थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै एसेब्लाबो मिथिखाबाय आं मानि सायाव बाथ्रा सावरायनो नागिरदों दा गोबां मानसिफ्रानो मिउजिक भिडिअ एलबाम बानायनो गोसो जायो आरो खायफाबा बानायोबो गावनि खरसा थांनायखौ खायफाया मोनफिनो भिडिअआव जेसेबांनाखि इनभेस्ट जादों जेसेबांनाखि फैसा खरसा थांदों खायफाया मोनफिना आरो खायफाया मोनफिना दा नोंथांमोननि थाखाय एलबाम बानायब्ला लाब जायो ना लस जायो आं नोंथांमोननो देखायगासिनो दङ जोंनि जिनाखि एलबाम सोलिबाय थानाय मस्ट बांसिन भिउस मोननाय आरो बांसिन आर्निं खालामनाय बेखौ आं नोंथांमोननो दसे उनाव खिथालांगोन नोंथांमोना सिगाङाव आंनि आर्निंखौ नायग्रो आरोना आङो 1 मिलियन थाङाखै 1 मिलियननि खाथियाव थांहां जादोंमोन आरोना बे भिउसआ आं दा नोंथांमोननो मोनसे भिडिअनि आर्निंखौ खिथाग्रोगोन आरोना नोंथांमोना बेखौ नायनानैनो एसे आन्दाज मोनगोन आरो जोंनि टप भिउस माने बड' एलबाम आरो दासिमाव आरो आंनि मिथिनायाव आङो गुवाहाटी सारियालिखौ साननानै लादों आरोना नोंथांमोना जुदि बिनिफ्राय बांसिन भिउस मोननाय दंब्ला भिडिअफोर दंबा एलबामखौसो बुंदों दे आङो माने ब्लग भिडिअ नङा सर्ट मुभिफोरबो नङा जास्ट एलबाम आरोना मिउजिक भिडिअ माने इउटुबाव होनानै आरोना बाहेरा बिदिनो सिनेमा हलफ्राव देखायनानै बा बहाबा पर्दाफ्राव देखायनानै आर्निं खालामनायखौ आं बुङाखै जास्ट माने इउटुबावल' होनानै बेसेबां आर्निं खालामदों गुवाहाटी सारियालि मिउजिक भिडिअआ टप भिउसबो मोनदों आरोना आंनि नुनायावसो दै नोंथांमोना जुदि बिनिफ्राय बांसिन भिउस मोननाय एलबामफोर दंबा कमेन्टआव खिथाहरबानो जाबाय आरो बेसेबां आर्निं मोनदों आं बेखौ दसे उनाव खिथालांगासिनो दा आं मोनसे ब्लग भिडिअ हगारदोंमोन दा मानसि थैनाय आरोना मैदेर गाथारनायमोन ओइ सनालिपारा साइडथिं जोंनि ओरै जिंगाबिल साइडथिंमोन आरोना दा बेवहाय आंनिया 1 मिलियननि खाथियाव भिउस थांदों दा बेवहाय आङो बेसेबां डलार मोनदों बेसेबां फैसा मोनदों आङो मोनसे भिडिअआव आरोना बेखौ आं खिथागासिनो दं दसे उनाव आं दा लोगोफोर इउटुब स्टुडिअआव फैबाय बिनिफ्राय कन्टेन्टआव फैबाय आङो आंनि चेनेलाव आं दा नोंथांमोननो लाइभ प्रुफ देखायगासिनो दं नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांब्लानो जाबाय बेनिफ्राय नैबे सि अलाव थुबाय आङो बेनिफ्राय सर्ट बायाव थुनानै मस्ट भिउसआव थुबाय आरोना नोंथांमोनाबो नायनो हागोन गाव गावनि आर्निंखौ नैबेहाय माजबाद सनालिपारा गामियाव हाग्रानि मैदेरा मानसि बुथारदों होननानै आङो भिडिअ बानायहैदोंमोन नालाय सिगाङाव दा बेवहाय आंनिया नायनो हागोन नै 7,64,000 भिउसआव मोनदों आङो 150 डलार दा 150 डलारा जोंनि इन्डियायाव इउएसनि 1 डलारा बेसेबां जागासिनो बेखौबो दसे उनाव आं केलकुलेट खालामनानै नोंथांमोननो खिथागासिनो दङ नोंथांमोना नैबेहाय नै अडियेन्सनि खाथियाव रेभिनिउ दङ नैबेहाय नायग्रो आङो 1000 भिउसआव आङो 0.20 डलार मोनदों आरोना माने मिनिमाम आङो बेवहाय 4000 बा 5000 भिउसआवसो आङो 1 डलार मोनदों आरोना 5000 भिउसआवसो 1 डलार 5000 जन मानसि नायबासो 1 डलार दायो खिन्थु बिराद डाउन जादों आर्निंआ 150 डलार इन रुपिस 12,854 150 डलारा इउएसनि 150 डलारा आरोना आं बेसेबां आर्निं खालामदों आरोना माने मोनसे ब्लग भिडिअ हगारनानै दा बिनिफ्राय सोरबा बायदिया माने 2 मिलियन 3 मिलियन सानसेयावनो 4 मिलियन गाहाम भिउस मोनो दा जोंनि बर'नि मस्ट भिउस मोननाय आङो गुवाहाटी सारियालिखौ नोंथांमोननो देखायगासिनो आं दा नोंथांमोननो गुवाहाटी सारियालिखौ देखायनोसै गुवाहाटी सारियालि 2बो ओंखारबावबाय दाखालि बावैसो ओंखारदों नैबे 26 मिलियन भिउस मोनदों 2 इयार्स जाबाय आरोना भिडिअआ बेनो हाइस्ट आरोना दा आंनि नुनायाव आरो एलबाम मिउजिक भिडिअआ बेनो हाइस्ट आरोना इउटुबाव आर्निं खालामनाया खामायनाया एलबामखौसो बुंदों दै सर्ट मुभि सर्ट फिल्म फुल फिल्मफोरखौ बुङाखै आङो एलबामखौसो बुंदों आरोना एलबामा 26 मिलियन बेनो हाइस्ट आरोना बर'नि भिउस आरोना मिउजिक भिडिअआ बर' भिडिअआ दा दङ कइन इण्डिया दङ एसामिस माने माबा खालामनाय एसामिसजों बर'जों दा बेबो 45 मिलियननि बारा कइन इण्डियाया जोंहा बापन सिंगारा खननायमोन बेवहाय हेलिना दैमारिया एक्टिं खालामदों दा नोंथांमोननो गुवाहाटी सारियालिनि आङो आर्निंखौ खिथानोसै गुवाहाटी सारियालिया 1 मिलियनाव 300 डलार खरै आर्निं खालामदोंब्लाबो आरोना माने स्पिड ग्र' जादों नालाय बेयो जेसेबां माने थाब भिउस जायो सिटिआरआ हाइ जायो आरोना रेभिनिउआ बारा फैयो आरोना जेसेबांनाखि थाब जुदि 1 मिलियन थाङोबा सानसे साननैयावनो जुदि 1 मिलियन भिउस जायोब्ला सिटिआरआ हाइ जायो आरोना आरपिएम सिपिएम होननाय दङ आं सिगाङावबो बिनि बागै भिडिअ बानायनानै खोन्थादोंमोन दा आंनिया माने 200 डलारसो फैनांगौमोन आरोना ब्लग भिडिअ नालाय ब्लग भिडिअखौथ' मानसिफ्रा स्किप खालामो एडभार्टाइज फैयो नालाय गेजेराव बेखौ स्किप खालामो नालाय एलबामफोरखौथ' नायजोबनाय जायो दा एलबामाव नैबे गुवाहाटी सारियालियाव बेसेबां आर्निं खालामदों आं नोंथांमोननो देखायगासिनो दङ 1 मिलियनाव 300 डलार खरैबाबो बियो 300 डलार इन्टु 26 मिलियन थांदों नालाय बेसेबां खामायदों 7,800 डलार खामायदों आरोना बे गुवाहाटी सारियालिया
सिगाङाव बानायनाय आरोना नैबे स्क्रिनाव होनायानो $7,800 मिनिमाम आरोना बिनि बाराबो जानो हागौ आरोना आं आन्दाजासो खालामना होदों नोंथांमोननो एक्जेक्टखौ खिथायाखै एक्जेक्ट बुंनो हाया नालाय दा मालाबा समाव CTR हाई जायो मालाबा समाव डाउन जायो रेभिनिउआ एडभार्टाइजजोंसो खोथा एडभार्टाइज भिडिअनि गेजेराव सोरबा सोरबा स्किप खालामो सोरबा खालामा खिन्थु मिनिमाम 7,000खौ बियो आर्निं खालामनो आरोना $7,000 दा $7,800 US नि डलारा जोंनि इन्डियाआव दा बेसेबां जागासिनो दं बेखौ आं नोंथांमोननो खिथागासिनो दङ गुवाहाटी चारियाली एलबामा खामायदों मोनसे भिडिअआव मोनसे मिउजिक भिडिअ इउटुबनिफ्राय $7,800 बेयो माने US नि डलारावसो आरो बेखौ जुदि इन्डियान मानि इन्डियान रुपिसाव कनभार्ट खालामब्ला $6,68,655 आर्निं खालामदों आरोना हमना ला खमबो जानो हागौ बाराबो जानो हागौ खिन्थु 6 लाखनि बारा खामायदों आरोना बे मोनसे भिडिअआवनो होमबा नोंथांमोना साननानै नायदो एसे ट्रेन्डिं जुदि मिउजिक भिडिअफ्रा ट्रेन्डिं जुदि संफोरा ट्रेन्डिं थाङोब्ला भाइराल जायोब्ला माने गाज्रि भाइरालखौ बुङाखै आङो मोजां जुदि भिउस जायोब्ला एडभार्टाइजफोरखौ स्किप खालामाब्ला बेसांखिनि आर्निं खालामनो हायो आरोना इउटुबावल' होनानै आरोना इउटुबनि आर्निंसो बुंदों नालाय आङो बिदिनो सिनेमा हलफ्राव देखायो सिनेमाफोरखौ मिउजिक भिडिअफोरखौबो सिनेमा हलाव देखायनो हानायमोनब्ला मोजांसिन जाबावगौमोन बांसिन मोजां आर्निं खालामबावनो हागौमोन थ' लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै नोंथांमोननि थाखाय आरो मा आपडेट नांगौ नोंथांमोना कमेन्ट खालामनानै खिथाब्लानो जाबाय आङो निस्सय भिडिअ बानायनानै नोंथांमोननो फोरमायनो नाजागोन दा आर्निंनि सोमोन्दैयानो होन गोदान माने इउटुब चेनेल मनिटाइज एप्लाइ खालामनाय बा फेसबुक पेज मनिटाइजेसन खालामनाय दा माने इउटुबाव गोबां पलिसि गोबां आपडेट जागासिनो दं आरोना गोबां रुल्स आपडेट जागासिनो दं बेखौबो आङो नेक्स्ट भिडिअ आङो आपडेट होनो नाजागासिनो दं नोंथांमोना गोबां चेनेलफ्रा डिलिट जालांनो हागौ गोबांनि इउटुब चेनेलफोराव माने जायफोर माने आर्निंनि सोमोन्दै खिथायो गोबां दं आरोना बेफोरबायदिनो आं नेक्स्ट भिडिअ खिथागोन आङो 6 मान्थसो जाबायमोन भिडिअ बानायनो मोनैया दिनैसो आङो भिडिअ बानायफिनदों दा एबारनिफ्राय निस्सय आं सानो रेगुलारलि भिडिअ बानायबाय थानो हागोनखौ माखासे खामानिनि थाखायबो बेस्थ' थानांगौ जायो नालाय बेनिखायनो आङो रेगुलार भिडिअ बानायनो हायाखै आरोना लोगोफोर थ' बिदिब्ला लोगोफोर दिनैनि थाखाय एसेनोसै नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन